बर'ब दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरारि जथुम्मानि जा डेलिगेट सेसन बेखौ बेखेवनो मोनना जोबोद गोजोननाय मोनदों। बेनि गेजेरजों आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननो हामलायथिखौ बावहरग्रोबाय। मानो होनब्ला दख'रानि सिङाव थानाय दाफ्रोमबो गामिनिफ्राय डेलिगेट्स महरै बाहागो लाफैनानै जा आनसलिकनि मावनांगौ हाबाफारि बेफोरनि सायाव बिथङै जाहाथे बिथांमोना सावरायो आरो बेखौ सावरायलायनायनि जा स्कप बियो दिनै जाफैदों। दा ओंखायनो फैबाय थानाय समाव जि बर' हारिनि सोमावसारनाय, बर' हारिनि जा थामोनथा, बर' हारिनि जा रैखाथि बेखौ लानानैबो ओनसोलनि मावनो गोनां हाबाफारि बेखौ खोब समफोर बिथांमोना सावरायगोन। आरो बेजोंनो आङो फोरमायनो लुबैदों दिनै बे गोथार बुब्लियाव जे बर' बाजार ओनसोलनिफ्राय फैबाय थानाय जे 2020नि बे HSLSC आनजादाव बर' मिडियामनिफ्राय जिल्लानि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनाय हाबाफारिया बिथांमोनाव जाथों आरो बिथांमोना बे खामानिखौ मावफुंथों आरो बिनि बिथांखिफोरखौ बिथांमोना लाथों। आरो बेनि गेजेरजोंनो आङो फोरमायनो लुगैदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे बर' हारिनि गेजेराव दिनै जा सोमावसारनायनि सावरायलायनाय, बे सावरायलायनायनि जा फिथाइ बियो जाहाथे मोजाङै मोजां आरोबाव जों लुबैनाय बायदि आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज खालामबाय जे इसोर अबंलावरिया जाहाथे जोंनि हास्थायनायखौ जाफुंसार खालामो। बिनि थाखाय जोङो बयबो बर' हारिया आर'ज खालामदोंमोन। बेखौ भारत सरकार, आसाम सरकारनि खुंगिरिफोरा जाहाथे गोसो गिदिंनानै जोंनि हास्थायनाय बायदि जोंनि फिथाइखौ मोनहोयो। आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'जखौ फोरमायबाय। आरो लोगोसेनो जों खोनानो मोन्दों जों सावरायनाय हाबाफारियाव थाबोनाय जा हाथियार लानानै सोमावसारनाय NDFB, दा बिथांमोना खोब सम्भब जोंनि सावरायनायाव बा भारत सरकाराव फैनानै भारत सरकारजों सावरायनो थाखाय हाबफैदों होननानै निउस मिडिया, गुबुन गुबुन मिडियाया टिभियाव दामदों। आरो बेखौ खोनानो मोननानै जोङो जोंनि सावरायनाय हाबाफारि बिथांमोननि गेजेरजोंबो आरो जोंनि जे समाजारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFB प्रग्रेसिभ पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट जयै सावरायनाय हाबाफारिया आरोबाव गोख्रोंसिन जाहाथे जायो, बेखौ आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो फोरमायदों। मानो होनब्ला जोंनि जा गोलाव सम जुजिबाय, गोलाव सम नांनाय, बे नांनायनि फिथाइया जोंनि बर' हारिखौ आबुङै रैखाथि होनाय, आबुङै जे मोनथाय बेखौ जाहाथे मोनो, आं बेखौ गोरबोजों आसा खालामबाय।